खुलुमबाय, आं निरन नार्जारी बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै जेन भिडिअखौ जोबजासे नायो खावलायनाय जाबाय। आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो नोंथांनि लोगोफोरनोबो शेयार खालामना हो, जेन' नोंथांमोननि हेफाजाब मोननानै आं सानफ्रोमबो भिडिअ लाबोनो हानाय बादि। दानिया फैदो दिनैनि मोननैसो खौराङाव। सेथि खौरां, 14 सेप्तेम्बर 2023 अक्ट'खालि थामहिनबा मैयानि दिनाव दाब दाब जायगाफ्राव गा 35थि बि बारबुंगोरा NDFB मुंख्लं सान फालिनायखौ नुनो मोननाय जादों। बारग' NDFB दावहारु बिथांमोनखौ BTR सरकारा गोसो गोरबोजों साबायखर बावनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसेनो मुंख्लं जालांनाय दावहारु बिथांमोननि जिउ आरो थै बाउसोमनायनि थाखायनो दिनैनि बर'फ्रा राजखान्थि गोहोखौ मोननो हादों आरो राव, हारिमु, थुनलाइ सिनायथि लानानै बुहुमाव थांनानै थानो हादों आरो बर' हारिनि गेजेराव मुंख्लं बिथांमोननि मुंखौ सनानि हांखोजों लिरनाय थागोन होनना बुंथियो। सुलुङाव मिथिबावनाय बादिब्ला एक्स-NDFB फाउन्डार रन्जन दैमारिनि केसआ दायो हाइ कर्टनिफ्राय सुप्रिम कर्टआव थांबाय आरो बिथांखौ उदां अख्राङाव लाबोनो लेगेलि आरो राजखान्थिजोंबो खामानि मावगासिनो दं आरो थाबैनो एक्स-NDFBनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथांखौ उदां अख्राङाव फैनो हागोन आरो हारिखौ लानानै जा सिमांमोन बैफोरखौ मोगथाङाव महर होनायनि खाबुखौ बिथाङाबो बाहागो लानो हागोन होनना बुंथियो BTRनि CEM प्रमद बर' बिथाङा। नैथि खौरां, क'क्राझार देबोरगाव ब्लक BPFनि मावख'आव लाइमोन BPFनि खौरांगिरि मेलखौ नुनो मोननाय जादों। मैयानि दिनाव बै खौरांगिरि मेलनि गेजेरजों सोलिफु BTR सरकार एबा UPPLनि सायाव रां जाख्ल'नायनि बाथ्रा बुंथिनायखौ क'क्राझार देबोरगाव ब्लक लाइमोन BPFनि लिडार बिथांमोना मैयानि सानाव खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथियो। थामथि खौरां, गिबि खेब बिफां गायनानै एबा सानसेयावनो 10 लाख बिफां गायनानै गिनेस रेकर्ड खालामनायखौ मैयानि दिनाव खौरांनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। BTR सरकारा दुखु प्रकाश खालामनायखौ नुनो मोनदों, जायफोर दंफां दानफायनानैनो गावनि नखर खांनायनि लामा सानो, बिथांमोनखौ गुबुन लामाजों जेन' नखरखौ खांनो राहा लायो आरो देग्लायनि बोसोराव 10 लाख बिफां गायजेननानै फैबाय थानाय बोसोरथामाव 1 कौटि बिफां गायनो थांगासिनो दं होनना बुंथियो BTR सरकार CEM प्रमद बर' बिथाङा। बेजों लोगोसे दिनैनि खौराङा बेखिनियाव जोब्बाय लोगोफोर। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोन्थों।